जोंसार मुसाहारि बिथाङा एनकाउन्टार खालामजाबाय। दा बिथांनि आंगो बिसि आरो बिथांनि जे जिउनि फिसाजो बेयो 15 दिनल' जादोंमोन। दा जोङो बे खोथाखौ नुबाय मिथिबाय बेखिनि समाव जोङो थाबनो बोरैबा गोसोआव फैबाय। ओमफ्राय दा जों दे बे फैसा जमा खालामनानै दोनदोंमोन बे फैसाखौहाय जोङो बे गथ'नोनो जोङो दानहैनोसै होननानै जों बिफा फिसाला मैया मोनायावहाय डिसिसन लादों। बेनिफ्राय आङो दहाय फुंनि साराय 9टा ना 10टा बेहाय थांनानै जोङो बे फैसाखौ जोंसार मुसाहारिनि बिसिनि आखायाव गथ'नि नामै जों 10,000 दान होबोनाय जादों। बे बुस्थुआ थाखा सिखि गोजामोन नामा? सिखि माखासेमोन ओमफ्राय बांद्राय गिलिरनि जोङो बे सोलायनानै 8,000 माबा मा होनो नटमोन 500 ओमफ्राय सिखिया बिदिनो 2,000सोनि एसे बारामोन आरो। जुदि नोंथांमोनहा बे जोबोद बाख्नायथाव खामानिखौ मावदों, जुदि बे उन्दैनि इयुनखौ नोजोर होनानै नोंथांमोनहा बे खामानिखौ मावफुंदों। औ माने जों थांनानै नुहैबाय बिथांनि न'खरा ओरैबायदि माने जिरायनोबो जायगाफ्रानो गैया। दिनै बे गथ'आ जेनेबा बिफा गैयाब्ला बिनि फिउचारा मा जागोन बेखिनिखौ जों सिन्था खालामनानै गथ'नि थाखाय माबा मोनसे बिमा बा बिबौमोनहा माबा मोनसे खालामना दोनो, जों बिनि उद्देশ্য'यै बे रांखौ जोङो दान होनाय जादों।